प्रमोद बर' गोविंद फेरेंगा लाजियासै आमार अधिकार আছে ইতিহাস থাকিলেও বুৰঞ্জী থাকিলেও সংগ্ৰাম নকৰিলে একো নাপায় নিজৰ কোৱা কথাৰো নিজে কৈ লৈছে যে মই সুইচাইড কৰিম কৰিলে হ'ল संजोबनो हाजोआखैबाबो जोंनि आफादथ' दानि सम आरो परिबेसखौ नायनानै जोंनि समस्याया बे बिटिसि एकर्डजोंनो थोजासे सुख'थ'नो हागोन बा जाफुंसार होनो हागोन होननानै जोंनि बड' लिबारेसन टाइगारा बे थांनाय 2003 नि 10 फेब्रुवारियाव एकर्डखौ खालामनानै फैदों हारिनि थाखाय नांग्रा मानसिया बेफोरबायदिनो जाखायो बाथ्रायाव बुंनाय दं दि सासे मानसिया गोग्लैयोब्ला सिखांना दम थाया जों मेजरिटी मोनब्ला जोंहा नांनांगौ आरो जुजिनांगौ गैलियामोन जोंनो गावनो सरकार दानो हागौमोन गावनि आंगो गामि गावनि नबथियाव 20 दिननि थाखाय सासे सान्थि सुक्ति दैदेनगिरिया जेलनिफ्राय 20 दिननि लिभ आरो सुटि फैनाया जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद लाजिथावना आरो दुखुनांथावना 이디바 아까 이렇게 넣는 거 아름다. प्रमोद बर' गोविंद फेरेंगा लाजियासै देरनावला सारा जेलनिफ्राय 20 दिननि थाखाय लिभ आरो सुटियाव गावनि आंगो गामियाव गावनि नबथियाव फैनो गोनां जानाया जोबोद जोंनि बर' हारिनि थाखाय लाजिथावना दुखुनांथावना प्रमोद बर' आरो गोविंद फेरेंगा लाजियासै देरनावला सारा गावनि नबथियाव गावनि आंगो गामियाव 20 दिननि थाखाय जेलनिफ्राय सुटि आरो लिभआव फैनो गोनां जानाया जोबोद लाजिथावना नङा प्रमोद बर' लाजिथावना नङा नङा सासे गेदेरमाया सासे सान्थि सुक्ति दैदेनगिरिया जोबथेसालिनिफ्राय 20 दिननि थाखाय गावनि न'आव लिभ आरो सुटियाव फैनो गोनां जानाया जोंनि बर' हारिनि थाखाय बेसेबां लाजिथावना प्रमोद बर' गोविंद आरो फेरेंगा दिल्ली सरकारखौ आसि थुयै थुयै बुंनो हागोन हाया जोङो जोबथेसालियाव थानाय एक्स एनडिबिफोरखौ सिनियर जुनियर दैदेनगिरि आरो एक्स एनडिबिफोरनि केस एक्स एनडिबिफोरनि माखासे आसनि रायजो राजाफोरनि माखासे आसनि आरो बिटिआरनि माखासे सिमा बारायनांगौ थाबैनो बे खामानिखौ मावफुङाबा जों बिजेपि सरकारजों जों थाया बिजेपि पार्टिजों जों थाया बिजेपि पार्टिजों जों जेबो सापर्ट होआ आसि थुयै थुयै दिल्ली सरकार गुवाहाटी सरकारखौ बुंनो हागोन हाया प्रमोद बर' आरो गोविंद फेरेंगा हागोन हाया सान्थि सुक्ति जेब्ला एकर्ड खालामदोंमोन बे समाव लिरनानै हरदों नामा सोरखौबा बुख्रुब सुख्रुब खालायनानै सोरबा दैदेनगिरिखौ जेलाव दोननानै नोंसोरो गादियाव था सोरखौबा बुख्रुब सुख्रुब खालायनानै सासनाव था बेबायदि लिरनानै हरदों नामा सान्थि सुक्तिनि एकर्डआव प्रमोद बर' आरो गोविंद आरो फेरेंगा एसे लाजिनो सोलोंनांगौ जायखिजाया पार्टियाव थाया मानो गोहो खुंथायाव थाबाबो थायाबाबो सान्थि सुक्तिनि मिनिंखौ दिल्ली सरकार गुवाहाटी सरकारा खामानिखौ मावफुंखानांगोन सान्थि सुक्तिनि मिनिंखौ गोहो खुंथायाव थाबाबो थायाबाबो बयबो बुजियो जाय सरकारा थायो बे सरकारजों गोरोबनानै थायोबा खामानिफ्रा थाबैनो मावफुंजायो बेखौ बयबो बुजियो नाथाय अबेबा खामानिखौ मावफुंनो थाङोबा अबेबा खामानिखौ मावनो थाङोबा आसि थुयै थुयै बुंनोबो गोनां जागोन नाथाय बयबो उन्दै गेदेर बुजियो जाय सरकारा गोहो खुंथायाव दं बे सरकारजों गोरोबनानै थाखानांगोन अब्ला खामानिफ्रा थाबैनो मावफुंजायो होननानै बयबो बुजियो नाथाय सान्थि सुक्तिनि मिनिंखौ बुजियोबा सासे गेदेरमा दैदेनगिरिया एकर्डनि उनाव मानो जेलनिफ्राय 20 दिननि थाखाय गावनि नबथियाव गावनि आंगो गामियाव लिभ आरो सुटियाव फैनो गोनां जादों बे जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद लाजिथावना आरो लोगोसे नैबे आंनि साखाथियाव थानाय सावगारिया बिसोर सानैया बिबै आरो फिसौ बे फिसौआ बिबैखौ लाना खारदों बेसेबां दुखुनांथावना गावनि असे बिबैखौ आरो गावनि असे बिबैया गावनि फिसौलाखौ लानानै खारनाय जोंनि बर' समाजाव बेसेबां मुगैथावना गावनि असे बिबैयानो गावनि फिसौखौ लाना खारदों गावनि असे फिसौलायानो गावनि बिबैखौ लानानै खारदों बे आंनि साखाथियाव थानाय सावगारिया
जोंनि बर' हारिनि गेजेराव बेसेबां मुगैथावना सोलिबाय थादों। गावनि बिबैखौनो सासे फिसौलाया लाना खारनाय आरो गावनि बिबैयानो गावनि फिसौलाखौ लानानै खारनाय बेसेबां दुखुनांथावना बे फिसौ आरो बिबैया। बेबायदि मानसिफोरखौ जोंनि बर' समाजाव हमनानै मोनोबा मा खालामनांगौ? बेबायदि लाजिथावना मुगैथावना बेबायदि मानसिफोरखौ जायखिजाया सोरबा हमनानै मोनोबा साजा हो। बेबायदि सासे फिसौलाया गावनि बिबैखौ बोरै लानानै खारखो आरो गावनि बिबैया गावनि फिसौलाखौ बोरै लानानै खारखो? बे जोबोद मुगैथावना आरो लाजिथावना। जोंनि बर' समाजाव बे सानै बे सावगारियाव नुनाय मानसिफोरनि आखलखौ जोंनि बर' समाजाव आयेननि बारगा आरो बर' समाजनि माखासे मुगैथावना बेबायदि बे सानै मानसिया बेखौ जायखिजाया मानसिया बा जायखिजाया नोंथांमोना हमनानै मोनोबा साजा हो। नाथाय दिनै बर'फ्रा गावनि हायावनो माबायदि 20% जाखो? निश्चय जिखिनि समाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक सोरजिदोंमोन बेखिनि समाव बैफोर जायगायाव बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया गोबांसिनमोन एबा जों मेजरिटिमोन। जायनि थाखायनो आसाम सरकार आरो बे समनि गिबि मन्त्रि गपिनाथ बरदलैया बर' एबा ट्राइबेलफोरनि थाखाय ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोरखौ 1948 मायथाइयाव सोरजिनानै होदोंमोन। अब्ला दिनै माबायदियै बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया 20%ल' जाखो? दिनै माबायदि बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया 20%ल' जाखो? तार बाबे दायी कुन? Who is responsible for it? जों जेन दा 20%निफ्राय 15% जाया, 15%निफ्राय जेन 10% जाया, 10%निफ्राय जेन जों 5% जाया, 5%निफ्राय जेन जों लाथिख' जाया। बेनि थाखायनो जों दिनै साननो गोनां जादों, नांनो गोनां जादों। जों डाइनासुर आरो दद' दाउफोर बायदि बे बुहुमनि बिखानिफ्राय जोबस्रांनो लुबैयाखै। जोंखौ सोरजिगिरि इसोरानो सोरजिदों। बेनिखायनो जोंहाबो गुबुनफोरबायदिनो थांनानै थानायनि मोन्थाय दं। 20% एबा मेजरिटिनि खोथा गैया। हारि बायदियै थांनानै थानायनि जुजिनाय आरो दावहाया जुगामि जानांगोन। सिबिजाथाव आलासि आरो गेदेमा रायजो राजा नोंथांमोन, बाथ्रायाव बुंनाय दं दि सासे मानसिया गोग्लैयोब्ला सिखांना दोम थाया, बियो थाबायलाङो, दावबायलाङो। बेनिखायनो जौथाय बोसोर गोग्लैसोना थानायनिफ्राय जोंबो सिखांनानै दोम थायालाब्लानो सिगांजों आरो जोंनि थांखिजों जों दावगालांनांगोन। रन्जन दैमारि सार दा गोबां दाउट जानानै दङ, बिथाङा जियालनिफ्राय उदां जागोन ना जाया, उदां अख्राङाव फैनो हागोन ना हाया। बर' हारिनि सासे बिर जोहोलावमोन। दा बिथांखौ नोंथांमोना खबर लानो थाङोब्ला एसेबां बोसोर बिथाङा जियाल सिङाव दं, बिथांनि गोसोआथ' दुखु जागोन ना? सोरबा बायदियाथ' मा मानसिफोर खबर लानो थांबानो गाबगोन, दुखु जागोन। आंखौ जेरैखि जाया आंनि बागै खामानि माव, आंखौ बरन बेनिफ्राय बायदिसिना बाथ्रा बुंनानै गाबगोन, दुखु जागोन। सोरबा बायदि मानसिया सोरबा बायदि मानसि लिडार मानसियाबो मा सोरबा मायबा मोनसे लामा दथायाव बायदिसिना खालामबानो गाबनोबो हागो। हारि सिबिग्रा मानसियाबो सोरबा बायदि मानसिया मा लामा दथायावबो गाबनो हायो, बारा सम नाङा। सोरबा अन्थाइ खुबैब्लाबो गाबनो हायो, आंखौ अन्थाइ खुबैदोलै होननानै रायजोफोरनि सायाव गाबनाबो देखायनो हागोन। नाथाय बिथाङा, नोंथाङा खबर ला बिथांखौ, सार माबायदि हाल साल दोङो। नोंथांनि सिगाङाव बे फंसेल' बाथ्रा बुंगोन, हारिनि थाखाय नांग्रा मानसिया बेफोरबायदिनो जाखायो। फंसेल' बाथ्रा, हारिनि थाखाय जाय मानसिया नांदोंमोन बेफोरबायदि मानसिया बेफोरबायदिनो जाखायो। नोंसोरो आंनि बागै जेबो सिन्था खालामनाङा। जाय नायनो थांग्रा, जाय खबर लानो थांग्रा, बिसोरनि सिगाङाव बिथाङा मालाबाबो दुखु जेबो देखाया, मिनि बाथ्रा बुङो। नोङो बिथांनि बाथ्राखौ खोनानानै नोंनि गोसोआव बोरैबायदि नांगोन, नोंनि गोसोआव नांगोन, बेयो नोंखौ मालाबाबो दुखुआ, नोंनि सिगाङाव मालाबाबो गाबना खोन्थिया, मालाबाबो दुखु बाथ्रा बुंनानै हरा जाय खबर लानो थांदों।
हारिनि थाखाय नांग्रा मानसिया बेफोरबायदिनो जाखायोनो बे बाथ्रा फंसेयावनो सानना नाय बेनि गोसोआ माबायदि जाथावना मानो होनोब्ला बे मा आं हारिनि थाखाय मावदोंमोन दिनै आं जोबथेसालियाव दङ आंखौ फासि होयो मा खालामो बेयो रावनिबो सिगाङाव गावनि जिउखौ लानानै दुखु खोन्थिया फंसेल' बाथ्रा बुंनो हरगोन नोंनि सिगाङाव आरो बे बाथ्रा फंसेयावनो जाय नायनो थांग्रा जाय सोंग्रा बेयावनो बुजिना नायदो बे माबायदि मानसि जाथावना सासे हारिनि माबायदि मानसि जाथावना गावनि जिउखौ लानानै सासे इन्डियान आर्मी सल्जार बायदि गावखौ गावनि जिउखौ बावसोमनो गियि दुश्मननि गेजेराव हाबनानै गावलायगोन थैयोबा थैगोन सासे इन्डियान आर्मीनि सल्जार बायदि मालाबाबो गुबुननि सिगाङाव गावनि दुखु दाहा मालाबाबो सहसाव बुंनाय नङा बिराद मोजां मोनदों बिथांनि फंसे बाथ्राखौ खोनानानै दिनै आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअनि गेजेरजोंनो बिथांनि जा फंसे राव आं खोनादोंमोन हारिनि थाखाय नांग्रा मानसिया बेफोरबायदिनो जाखायो बे बाथ्रा फंसेयावनो आङो गोबां सोलोंनो मोनदों खामानि मावनायनिफ्राय लानानै बाथ्रा बुंनायनिफ्राय लानानै गोबां सोलोंनो मोनदों बिथांनि फंसे राव मानसिया माबायदि जानांगौ मानसिया गिनांगौ गिनाङा माबायदि खामानि मावनांगौ गोबां बाथ्रा सोलोंनो मोनदों बे फंसे फिसा रावआवनो बिथांनिफ्राय अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द बड'लेण्ड टाइगारनि जेनेरेल काउन्सिलाव नुजाफैनो हानाय गासै जिल्लानिनो बड'लेण्ड टाइगारनि चेयारमेन सेक्रेटारि आरो लोगोसे फेडारेल लोगो नोंथांमोन आरो दिनैनि बे जेनेरेल काउन्सिलनि बिथिङाव नुजाफैबावनो हानाय बड'लेण्ड टाइगारनिनो गासै सेन्ट्रेल कमिटिनि बिबानगिरि दैदेनगिरि नोंथांमोन जोङो दिनै बे जेनेरेल काउन्सिल बड'लेण्ड टाइगारनि जेनेरेल काउन्सिल मिटिंखौ मानि थाखाय लेंनाय जादों आङो बिनि सायावनो गुसुङै बुंनानै आंनि दिनैनि बिबुंथिखौ आं फोजोबनो सानदों जोङो 2003नि 10 फेब्रुवारियाव जिथु एकर्ड खालामदों बे एकर्ड मथेनो जोंनि गासै बड'लेण्ड टाइगारनि बा जोंनि बर' हारिनि गांनाय उखैनायखौ गासैबो हाजोबाखैब्लाबो सुफुंजोबनो हाजोबाखैबाबो जोंनि आफादत दानि सम आरो परिबेसखौ नायनानै जोंनि समस्याया बे बिटिसि एकर्डजोंनो थोजासे सुख'थ'नो हागोन बा जाफुंसार होनो हागोन होननानै जोंनि बड'लेण्ड टाइगारा बे थांनाय 2003नि 10 फेब्रुवारियाव एकर्डखौ खालामनानै फैदों दा दिनै जोङो एकर्ड खालामखांनायनि लोगो लोगोनो जोंनि जिथु नियम खान्थि भारतनि जिथु नियम खान्थि बा संबिजितनि जिथु मान होनांगौ बा बेसेन होनांगौ जोंहा जों बयबो मिथिगौ जे दाख्लैनिफ्रायनो जोंनि केडारफोरखौ टारगेट खालामनानै जोंनि टाइगार्सफोरखौ सोमोन्दो लाखिनानै जे भबिष्यताव जोङो मा होनगोन जे दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव आफादगिरिया खावलायनाय बायदियै आङो गोनां बोसोन होनो हागोन होननानै आं सानाखै जिखिनि फंनैसो बाथ्रा आंनि गोसोआव जाखांफैदों बुंनांगौ बाथ्रा आं बेखौ फंनैसोल' बुंनानै आं नोंथांमोननिफ्राय बिदाय लानो सानदों गुबुन गुबुन जिल्लानि चेयारमेन कनभेनर कामान्डार आरो गुबुन गुबुन बिबानगिरि नोंथांमोन आरो आंगोनिबो आंगो बिएलटि केडार लोगो नोंथांमोन
प्रब्लेमा मा राजा berjani कुनु लिभार जोंनि इन्डियान प्रेसिडेन्ट हाबो इबो खामानि आसे मा बेटार बदन इशु मा पलिटिकल इशु प्रब्लेम थानायखायनो आसा थानायखायनो बिदि बाथ्रा गोदान जोंबो ओंखारदों गांसे उदां दारिनि लिरनानै गालांनो मोनसे हारिनि जोंबो ओंखारदों गांसे उदां दारिनि लिरनानै गालांनो मोनसे हारिनि फाखो फाखो बुलाय बुजाय जारिमिन लिरगिरिया बर'नि देरहासार जारिमिन लिरनानै फोरमायथिनो नाङा बारुद नाङा खौसे खालामनो बुरखायनानै हारिखौ मोनसे गोहोजों आगान सुरहोनो थार असे गोथारब्ला थांखि सानस्रिया दङ जेराव मोनसे हारि देरहालाङो खौसे जाना मोनसे हारि जानानै मोनसे हारि खौसे गसंखागोन जेबोला जागोन बेनो दावहानि मोनसे हारि खौसे गसंखागोन जेबोला जागोन बेनो warm-heartedly into the mainstream by talking him. दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि फोथाराव बेंगल जानाय आलासिफोरनि सिगाङाव गथायनायनि बे हाबाफारिनि थाखाय रोजा रोजा बिएमसिनि दावहारुनि बिथांमोनहा गावनि दैदेनगिरि मुस्लिम हाग्रामा बसुमतारीनि दैदेननायाव सरकारनि खाथियाव गथायनो थाखाय गेवलां फोथाराव नुजाथिबाय बिथांमोनखौजों गोथौ गोथौयै बरायबाय गांफा गांफा आर'नाइ होनानै बेनि उनावनो बिथांमोननि दैदेनगिरि मुस्लिम हाग्रामा बसुमतारीनि दैदेननायाव बिथांमोनहा सरकारनि खाथियाव गावसिनि गासै अस्त्रफोरखौ गथायनानै मायथाइनि 8 जुन खालि जोनोम मोननाय बड'लेण्ड बारनि रायजो बेंगिरि लेफ्टिनेन्ट जेनेरेल रिटायार्ड सौदेश सिंह लोकसभानि एमपि नेतृबृंदर प्रदर्शन কৰিবলৈ লোৱা কুচকাৱাজ অনুষ্ঠান
Chief Secretary ASA, Sri P.V. Sumant, Director General of Police, Srimati Imli Chaudhary, Commissioner Lower Assam Division, Honorable Minister. Yang Raja-Rajaफोर जोंनि दिनैनि आं सारिना सेरेमनियाव नुजा जोंनि GMC केबिनेटफोरखौ गलायनो थाखाय रेडि जानानै दङ। गोजोनथों। Please accept our love, Adonai, as a token of gift from our community. We also have here with us the kind presence of Honorable Minister of Health and Family Welfare Assam, Dr. Bhumidhar Barman. Please, sir. Honorable Minister. Down ceremony of our BMC brothers. Elders, আমি আমার অনুষ্ঠানলৈ আদৰণীয় শ্ৰদ্ধাঞ্জলি নেতাসকলক তেওঁলোকৰ অস্ত্ৰ
লৈ অস্ত্ৰ সম্মেলন কৰিবলৈ ওলাইছে বিএনপিৰ মুখ্য নেতা সেনাধ্যক্ষ ভাগ্ৰাম বসুমতাৰীৰ নেতৃত্বত। এয়া তেওঁলোকে তেওঁলোকৰ অস্ত্ৰ সম্মেলন কৰিবলৈ প্ৰস্তুতি চলাইছে আৰু অস্ত্ৰ সম্মেলন কাৰ্যসূচী সম্পন্ন কৰিছে। Now we are arriving to the most awaited moment of the day, surrender of arms by DLG cadets before the VIP. আমার মঞ্চলৈ আগবাঢ়িছে ইতিমধ্যে অস্ত্ৰ সম্মেলন কৰা বিএনপিৰ মুখ্য সেনাধ্যক্ষৰ নেতৃত্বত বিএনপিৰ गावनि अस्त्र शस्त्रफोरखौ जोंनि लेंहरजानाय आलासिफोरनि खाथियाव गथायबाय। बिएलपिनि दैदेनगिरि चेयारमेन मुस्रि हाग्रामा बसुमतारीनि दैदेननायाव बिएलपिनि केबिनेट बिथांमोनहा गावसोरनि अस्त्र शस्त्रफोरखौ लेंहरजानाय आलासिफोरनि आखायाव गथायबाय। गोजोन्थों। बिएलपिनि दैदेनगिरि चेयारमेन मुस्रि हाग्रामा बसुमतारीनि दैदेननायाव बिथांमोननि गासै केबिनेटआ गावसोरनि हाथियारफोरखौ लेंहरजानाय आलासि बिथांमोननि खाथियाव गथायबाय। गोजोन्थों। बिरखिलाखौ बोख्लायनानै गुफुर मोनसे बिरखिला बिरहोनो थाखाय गुरै खावलायहरनाय जादों। सिबिनां रायजो राजा नोंथांमोन, बिएलपिनि मावथिफारिया दावहारु बिथांमोनहा गावसिनि थांखियाव सौहैखांनायनि उनाव दिनैहाय लेंहरजानाय आलासिफोरनि सिगाङाव गावसिनि आफादनि बिरखिलाखौ गाहायाव बोख्लायबाय। लोगो लोगो बिथांमोनहा दिनै बे जथुम्मायाव गांसे गुफुर बिरखिला অস্ত্ৰ সম্মেলন কৰাৰ লগে লগে ভংগ হ'ল বিএনপিৰ পতাকা নমাই ধৰা হ'ল আৰু লগে লগে তাত Now the chairman of the BLP is hoisting a white flag. After rolling down near flag of the BLP, the president of the BLP, Sri Hagrama Bosumantari, is hoisting a white flag. Thank you. Honorable Governor of Assam, Honorable Chief Minister of Assam, Honorable Union Minister of State for Home, Senior Ministers of Assam Cabinet, Senior Central and State Government officials, other dignitaries, respected citizens and my friends. First of all, I extend my hearty welcome to all of you on this historic occasion of laying down of arms by cadre of BLP. Just on the eve of installation of the interim Executive Council of BTC tomorrow, BLP took part to safeguard the interests of Bodo people and to carry on the struggle of Bodo masses while countering other destructive elements. In the process, a number of our leaders and cadres made the supreme sacrifice by laying down their life, and on this occasion I salute all of them. BLP was formed on June 19, 1996 in the backdrop of great disagreement prevailing among the Bodos following the failure of the earlier Bodo Accord of 1993. Though we have adopted the path of armed struggle to achieve our objectives, we have been adopting for a solution within the framework of Indian Constitution.
With the initiative of central government, informal talks started in 1999 and formal ceasefire was declared on March 15, 2000 on the floor of the parliament. After about 30 rounds of discussion on substantive issue, a memorandum of settlement was signed between the BLT, the state government and the central government on February 10, 2003. The memorandum of settlement aims at fulfilling the economic, political, social and cultural aspirations of the Bodo people. I extend my heartfelt gratitude to both the central government and the state government for their sincerity and genuine concern for finding out a permanent and lasting solution to the Bodo problem. This would have not been possible without the anti-state support from all Bodo Student Union, Bodo Sahitya Sabha, Bodo People's Action Committee, Bodo Women Welfare Federation, all Bodo Employee Federation, Coordination Committee for Bodoland Movement, Bodo MPs and MLAs, and all the people living in Bodoland. The Bodo people now hope that new era of peace and development will be assured in the star-torn area of Bodoland. However, threats from different directions look large. Outfits like NDP and Alpha continue to indulge in violent activities. I received a call that we will continue to assist in maintaining law and order in the area. I appeal to the Honorable Chief Minister of Assam to pay special attention in ensuring security to the people of this vulnerable area, that without peace, no development can take place. Bodo Liberation Tiger stands disbanded from this day, and all cadres of BLT who are prepared to make the supreme sacrifice for the interest of Bodo community will now work for peace, progress and harmony. All of us will now be soldiers for peace and development. I appeal to all the citizens to accept us as one among them and ask for their forgiveness for our past mistake, if any. Thank you. Aglama Moilari.
this side. Please go this side, sir. Please go this side. নতুন অধ্যায় শান্তির অধ্যায় সম্প্রীতির অধ্যায় প্রগতির অধ্যায় আদি করা আরম্ভ হৈছে আৰু বিশেষকৈ মই বিএলপি সেনাধ্যক্ষ আমাৰ সংগ্ৰাম বৈষ্ণৱদেৱ ডাঙৰীয়া আৰু বাকী সদস্যসকলক মই ধন্যবাদ জনাইছোঁ যে তেখেতসকলে উপলব্ধি কৰিছে যে অস্ত্ৰ শস্ত্ৰৰ সংগ্ৰামে বহুলোকসকলৰ সমস্যা সমাধান কৰিব নোৱাৰে শান্তিৰ দ্বাৰাহে গণতান্ত্ৰিক পদ্ধতিৰ দ্বাৰাহে আলাপ আলোচনাৰ দ্বাৰাহে বহু ভাইসকলৰ বা এই অঞ্চলৰ উন্নতিৰ সমাধান হ'ব শান্তি আহিবলৈ হ'লে আমি অহিংসা আমি পৰিত্যাগ কৰিব লাগিব অস্ত্ৰৰ দ্বাৰা শান্তি আনিব নোৱাৰে আলাপ আলোচনাৰ দ্বাৰা সদ্ভাৱ সম্প্ৰীতিৰ দ্বাৰা আমি শান্তি আনিব পাৰিম আৰু তেখেতসকলে আজি উপলব্ধি কৰিছে যে বড়োলেণ্ডৰ উন্নতি হ'বলৈ হ'লে বহু ভাইসকল যিসকল আজি আদিম পুৰুষ যিসকল ৰিচ কালচাৰেলি ছ'চিয়েলি কিন্তু ইকনমিক তেখেতসকল বেকৱাৰ্ড আছিল পলিটিকেলি তেওঁলোক বেকৱাৰ্ড আছিল এই বহু ভাইসকলৰ উন্নতি কৰিবলৈ হ'লে আমি গণতান্ত্ৰিক পদ্ধতিৰ দ্বাৰাহে আমি সেইটো সম্ভৱ কৰোঁ मेरे लिए ये एक ऐतिहासिक क्षण है क्योंकि गत मई के महीने में जब मुझे गृह मंत्रालय में राज्य मंत्री की जिम्मेदारी दी गई उस समय मुझे पूर्वोत्तर राज्यों
की सुरक्षा और समृद्धि की जिम्मेदारी दी गई। जब मैंने गृह मंत्रालय के कामकाज को संभाला तो मेरे सामने जो कार्य थे, जो हमारे सामने पहले से चले आ रहे अधूरे कार्य थे, जब उन पर नजर डाली तो सबसे पहले मुझे बीएलटी की समस्या नजर आई। मैंने महसूस किया कि आजादी से लेकर अब तक बोडो जनजाति के लोग अपने अधिकारों के लिए भटकते रहे। उन्हें अपना अधिकार नहीं मिला, उन्हें विकास के अवसर नहीं मिले, उन्हें आत्मनिर्भरता के लिए संसाधन नहीं मिले, पिछड़ते चले गए। आर्थिक दृष्टि से पिछड़ गए, शैक्षिक दृष्टि से पिछड़ गए और उनको लगा कि राष्ट्र की मुख्य धारा में उनके लिए कोई जगह नहीं है। यह उनकी मजबूरी थी कि उन्हें अपने अधिकारों के लिए कुछ ऐसे रास्ते अपनाने पड़े जिनकी इजाजत संविधान नहीं देता है, जिनकी इजाजत लोकतंत्र नहीं देता है। लेकिन उनके संघर्ष की जो मूल भावना है उससे कोई इनकार नहीं कर सकता। उन्होंने अपने अधिकारों के लिए संघर्ष किया। आजादी से लेकर इतने वर्षों तक, 48 वर्षों तक वो लड़ते रहे। सन 1993 में पहली बार भारत सरकार ने बीएलटी के लोगों से बात किया था। उस समय एक उम्मीद बनी थी कि शायद बोडो लोगों के साथ न्याय होगा, उन्हें अधिकार मिलेगा, उन्हें विकास के अवसर मिलेंगे, उन्हें अपने पैरों पर खड़ा होने का मौका मिलेगा। लेकिन 93 से लेकर 2003 तक पूरे 10 वर्ष केवल बातचीत में बीत गए। एक प्रयास जो हुआ उससे भी लोग संतुष्ट नहीं हुए। लेकिन आज मैं ये महसूस करता हूं कि जैसे अभी बीएलटी के चेयरमैन श्री हंगामा बसवतियारी जी ने कहा कि एक नए युग की शुरुआत हो रही है। मैं मानता हूं ये नए युग की शुरुआत केवल बोडो जनजाति के लिए नहीं है, केवल बोडोलैंड के लिए नहीं है, केवल आसाम के लिए नहीं है, बल्कि पूरे हिंदुस्तान के लिए है। पूरे हिंदुस्तान की नजरें बोडो जनजातियों के साथ जुड़ी हुई, उनकी भावनाएं जुड़ी हुई। आज पूरा हिंदुस्तान इस दृश्य को देख रहा है। मैं धन्यवाद देना चाहता हूं इस देश के प्रधानमंत्री श्री अटल बिहारी वाजपेयी और उप प्रधानमंत्री श्री लालकृष्ण आडवाणी जी को, जिन्होंने बोडो जनजातियों के दर्द को, पीड़ा को महसूस किया। और यहां जो संसद के हमारे साथी हैं, मैं उनका भी आभारी हूं, उनको भी धन्यवाद देता हूं कि उन्होंने संसद का कोई भी शब्द ऐसा नहीं था जिसमें बोडो जनजातियों के स्वाभिमान और अधिकार के लिए खड़े न हुए हो, लड़ाई न लड़ी हो। मेरे लिए पहला सत्र था, शपथ ग्रहण के बाद पहला सेशन था लोकसभा का, पार्लियामेंट का। और पहले सेशन में जो सबसे पहला बिल मैंने पेश किया, जो सबसे पहला विधेयक प्रस्तुत किया, वो बोडो जनजातियों को अधिकार दिलाने वाला विधेयक था, बिल था। मुझे अच्छा लगा कि ये जनजाति जो देश की भावना से जुड़ी हुई है, जो देश की संस्कृति से जुड़ी है, जो देश के स्वाभिमान से जुड़ी है, उसे अपनी पहचान मिलनी चाहिए, उसे अपना अधिकार मिलना चाहिए, उसे अपने विकास का अवसर मिलना चाहिए। और मैं अपने बोडो जनजाति के उन साथियों को जो लोकसभा और राज्यसभा में है, धन्यवाद देता हूं कि उन्होंने हमारी मदद की, निर्धारित समय पर पूरा किया। और आज जब ये बोडो जनजाति के जवान हिंसा का रास्ता छोड़कर
हथियार रखा है, तो इन्हें मैं विश्वास दिलाना चाहता हूं कि उन्होंने हथियार रख दिए हैं, वे अपने को असुरक्षित न समझे। देश के 100 करोड़ लोगों के हाथ उनकी सुरक्षा के लिए उठे हुए हैं, उन पर कोई आंच नहीं आने दी जाएगी। देश की सेनाएं, देश की सुरक्षा बल, उनके ऊपर कोई आंच नहीं आने देंगे। हम उन तमाम संगठनों से भी अपील करते हैं जो अब भी हथियार पर भरोसा करते हैं, उन्हें इस अवसर से प्रेरणा लेनी चाहिए। बीएलटी के लोगों से उन्हें प्रेरणा लेनी चाहिए कि जैसे बातचीत से इन्होंने अपना अधिकार प्राप्त किया है, वैसे उन्हें भी बातचीत के लिए आगे आना चाहिए। चाहे वो उल्फा के लोग हो, चाहे वो एनडीएफपी के लोग हो, चाहे दूसरे और संगठन हो, उनसे मेरी अपील है, दरख्वास्त है कि अगर बीएलटी के लोग बातचीत से अपना अधिकार प्राप्त कर सकते हैं और हथियार छोड़कर अपने और देश के विकास में आगे आ सकते हैं, तो उन्हें भी इस बारे में विचार करना चाहिए। असम एक ऐसा राज्य बने और यह बोडो का इलाका जो कतिपय कारणों से तक पिछड़ा रहा है, उसे विकास के अवसर मिले। अभी कुछ जरूरतें बाकी हैं, जैसे बोडो भाषा को संविधान की 8वीं सूची में शामिल किया जाए, यह काम अभी पूरा नहीं हुआ है, लेकिन मैं विश्वास दिलाता हूं कि किसी सत्र में उस अधूरे काम को भी पूरा किया जाएगा और बोडो भाषा को संविधान की 8वीं सूची में भी शामिल किया जाएगा। क्योंकि हम चाहते हैं कि बोडो जनजाति न केवल आर्थिक दृष्टि से अपने पैरों पर खड़ी हो, न केवल शैक्षिक दृष्टि से उनके अंदर अपना स्वाभिमान जगे, बल्कि वो साहित्य और कला के क्षेत्र में भी आगे आवे, उनकी भाषा को उनका अधिकार मिले। इसलिए दोस्तों, आज का दिन केवल असम के लिए नहीं, केवल पूर्वोत्तर राज्यों के लिए नहीं, इस हिंदुस्तान के लिए एक महत्वपूर्ण दिन है, इस देश के लिए महत्वपूर्ण दिन है। आज इस अवसर का प्रथम चरण पूरा हुआ है। कल हमारे बीच में देश के गतिशील नेता और उप प्रधानमंत्री माननीय श्री लालकृष्ण आडवाणी जी होंगे और कल बीटीसी अस्तित्व में आएगी, वो शपथ ग्रहण करेगी, उसके सदस्य शपथ ग्रहण करेंगे और उसके बाद इस इलाके की उन्नति, प्रगति, समृद्धि, सुरक्षा, इस सब की जिम्मेदारी उस परिषद के पास होगी, अधिकार उनके पास होंगे। हम कोई आर्थिक घोषणा नहीं करने जा रहे, लेकिन ये जरूर कहने जा रहे हैं कि बोडो जनजातियों के विकास में, बोडो क्षेत्र के विकास में केंद्र सरकार पूरी तरह बोडो जनजाति के साथ खड़ी है। उन्हें किसी अवसर पर निराश नहीं होना पड़ेगा, हर अवसर पर हम उनके साथ खड़े और शांति स्थापित करने की दृष्टि से हम उनका सहयोग चाहते हैं और चाहते हैं कि जो दूसरे लोग अभी हमारे आपके साथ नहीं जुड़े हैं, वो आगे आवे और जुड़े। ये देश शांति और समृद्धि का देश बने। आज हिंदुस्तान आगे बढ़ रहा है, आज आर्थिक आत्मनिर्भरता की ओर हम आगे बढ़ रहे हैं, आज सुरक्षा के मामले में हम आगे बढ़ रहे हैं, आज विश्व में हिंदुस्तान अपना महत्वपूर्ण स्थान बना रहा है। वो और आगे बढ़ सकता है, ये अभियान और आगे चल सकता है। जब आपके हाथ जुड़ेंगे, आपके लोग जुड़ेंगे, आप सब लोग जुड़ेंगे, तब हिंदुस्तान की जो प्रगति अभी हो रही है वो और तेजी से आगे होगी और आगे बढ़ेंगे और असम तथा पूर्वोत्तर राज्य हिंसा से मुक्त हो सकेगा। इन्हीं कुछ शब्दों के साथ मैं उन तमाम मित्रों का स्वागत करता हूं और अपने मित्र बीएलटी के चेयरमैन को मैं विश्वास दिलाता हूं कि जो जिस ध्वज के नीचे, जिस झंडे के नीचे अब तक वो लड़ते रहे हैं, जिस झंडे के नीचे उन्होंने अपनी जिंदगी, अपनी तलवारी समर्पित कर रखी थी, वो झंडा आज उन्होंने हमारे हाथ में दिया है। मैं उनको विश्वास दिलाता हूं, भारत की सरकार की ओर से विश्वास दिलाता हूं, भारत के संविधान की ओर से विश्वास दिलाता हूं, भारत गणराज्य की ओर से विश्वास दिलाता हूं कि आपने अगर अपना सम्मान हमारे हाथ में सौंपा है तो आप और आपके ध्वज के सम्मान को हम आज नहीं आने देंगे। वो सम्मान बना रहेगा, हिंदुस्तान में आपकी पहचान को कोई आज नहीं आएगी, बनी रहेगी। इन्हीं शब्दों के साथ मैं
अपने बीच में उपस्थित असम के राज्यपाल महामहिम श्रद्धेय अजय सिंह जी के प्रति भी कृतज्ञता ज्ञापित करता हूं कि उन्होंने असम में शांति स्थापना की दृष्टि से जो पहल की है उसकी सराहना होनी चाहिए। धन्यवाद। The nation has trusted you and giving you an opportunity to look after your own interests and govern yourself. It's a very, very heavy responsibility that they have passed on to your shoulders. It is their trust and faith in your capability and confidence which has given them this opportunity to give you this great day when you surrender arms and take on the mettle of BTC. But my brothers and sisters of Bodoland, with this surrender of arms and BTC goes very heavy responsibility. The responsibility is that not only you have to govern yourself, but at the same time you have to become a strong component of this emerging nation. Now the ball is in your court. The nation will be looking at you and you have to produce that model where the rest of the nation can look up to you and say, here is Bodoland, which fought for their independence within the constitution to govern themselves and proved that they can do it. दिनैनि आर्म सारेन्डार सेरेमनी बे जथुमनाया एसेखिनियावनो जोबनानै फैबाय आरो बयबो बे प्रग्रामखौ जाफुंहोनायनि थाखाय गासिबो आलासि बिएलटिनि दैदेनगिरि आरो दावहारु बिथां आरो गासै बिथांमोननो बयनोबो गोसो सिंनि अननाय आरो साबायखरखौ जासिनानै दिनैनि मेल जोबनायखौ एसेयावनो फोजोबना होनाय जाबाय। गोजोन्थों। नोंथांमोनखौ खावलायखाबाय जों सारेन्डार बिएलटि होननानै लानो नाङा। जों सारेन्डार नंगौ गभर्नमेन्टनि मोनसे प्रसेसआव जोङो गासैबो आइजेंखौ होनानै सारेन्डार खालामदों आसाम गभर्नमेन्ट बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि सिगाङाव। दा जोंखौ एक्स बिएलटि हिसाबैसो जोङो गावखौनो गाव प्रसार खालामनानै लानाया बेयो बांसिन मिनिंफुल जायो होननानै आङो दिनै फोसावबाय।